रायजो सरकारनि बिथोन बायदियै पलासगुरि भिसिडिसिआवबो दिनैनिफ्राय जागायजेनबाय हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारिया। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि पलासगुरि भिसिडिसिआवबो रायजोनि गासैबो खना खनला गामिफोरनि लाइमोनफोरखौ हारिमुआरि बिथिङाव जौगाहोनांगौखौ नोजोर बोनानै दिनै 23 नबेम्बर सानखालि पलासगुरि एमइ स्कुलाव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जायो। गासिबो गामि पन्चायत, वार्ड, भिसिडिसि, एमइसि जायगाफोराव आसाम हारिमुआरि जांख्रिथायमा बादायलायनाया रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे दिबिथला जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय पलासगुरि भिसिडिसिनि बानजायनायावबो दिनैनिफ्राय जागायजेनो। दुखुनांथाव बाथ्राया बिसोदि बर' रावनि गुदि जारिमिनारि रोजाबनाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि रोजाबनाय मेथाइया रायजो सरकारनि हाबाफारियाव हाबफानो मोनैया बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बे बादायलायनायखौ नायबिजिरनाय हाबाफारिखौ दैदेननाय बिप्लब कुमार सरकारजों लोगोसे रेडिअ' आर्टिस्ट दिदोमस्रि बसुमतारी लोगोसे गौतम ब्रह्म बिथांमोना आरोबाव नुजाथि हैबावो परबतजरानि एसडिअ मानगोनां दिव्य ज्योति गगৈ बिथाङा। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिनि गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोनजों लोगोसे माखासे आइजो गावसुंथा आफादनि सोद्रोमाफोरखौबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो रायजो सरकारनि बेबायदि हाबाफारिया थारैनो जोबोद बाख्नायथाव जादों होनना पलासगुरि भिसिडिसिनि मासिगिरि बिथां प्रनय नार्जारिया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। आसाम संगीत संग्राम आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बादि जोङो ब्लक लेभेल आरो भिसिडिसि पलासगुरि भिसिडिसि लेभेलाव जों बे माबाखौ फालिदों। दा बे फालिनायाव बयबो छात्र छात्रिफ्रा लोब लोबैनो बाहागो लादों। बे जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जे डिमापुर ब्लकनि बे सिस्टेमै जोंनि पलासगुरि भिसिडिसिआबो बे खामानिखौ मावनायाव साक्सेसफुल जाबाय होननानै आं सानो आरो बर' मावनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों। बुंनांगौआ बेनो गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलजों नायगिरि बयखौबो बरायनाय जायो। जोङो बे दिनै जोबथा जोङो ग्रुप 1 जाज हिसाबैहाय जों बिबान मोन्दोंमोन। जोङो गासै गिदिंनानै दिनैहाय पलासगुरि भिसिडिसिआव लास्ट जोबथा आरोखि। आं बेखौनो फिल खालामदों माने बे जिनिसा सरकारनिफ्राय जेनाखि इनिसिएटिभ लानाय हाबाफारि लानाय बे जिनिसा जोबोद मोजांमोन। माने गोमानो थांनाय माखासे ट्रेडिशनेल हारिमु जिनिसखौहाय माने जाखांहोफिननाय जेरै डाक्टर भुपेन्द्र हाज'रिकानि गान, ज्योति संगीत, राभा संगीत बेबायदि आरोखि। खिन्थु मोनसे बुहुला बेनो थाहैबाय माने सरकारनिफ्राय डाइरेक्ट इन्सट्राक्सन फैनाय बे जिनिसखौ माने स्कुलावहाय माने अफिसारफ्रा बेनि लिस्टखौ बिफिननाय जादों आरोखि। दा गथ'फ्रा आरो फोरोंगिरिफ्रा बेखौ मिथिया जे मा खालामनो नागिरदों बेवहाय मा जानो नागिरदों बेखौ जेबो मिथिया आरोखि। जों गोबां भिसिडिसिआव थांनानै नुयो माने पार्टिसिपेन्टखौ जों हिउज नुयो गोबां नुयो नाथाय बे फिल्डआव जुदि थांथारो अब्ला माने पार्टिसिपेन्टखौनो बेयाव मोननो थाङा आरोखि। माने जाजफ्रा माने खस्थ' खालाम बेखौहाय माने जाजफ्रानो दिहुननांगौ होननानै माने रिपर्टखौ हरनांगौ जानानै फैयो आरोखि। आरो मोनसे साननांगौ बाथ्राया बेनो माने जोंनि आं बर' हिसाबै बर'खौ बुंनो नागिरदों माने बे गिदिंनानै नायनानै आं मोनबाय आं फिल खालामबाय माने जोंनि बर'नि जेनाखि ट्रेडिशनेल जेनाखि हारिमु बियो गोमानो थांगासिनो दं आरोखि। दा बे हिसाबै नायोब्ला जों नुयो माने जोंनि बर'नि थाखाय जे डाक्टर भुपेन्द्र हाज'रिकाजोंनो समबार समरि खनबोनाय जे जोंनि बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो सिगांसिन जे मेथाइ खनबोजेननाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जेनाखि देंखो बे देंखोआ गोलैयैया जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद दुखु गोनां जादों। माने दिनै जों बर'फ्रा माखौ खननो जोङो बिभिन्न जायगायाव गिदिंनानै नुदों जेरावहाय नों एसामिस रावखौनो रोङा बांला रावखौनो रोङा जायफोरनाखि गथ'फ्रा नों इंराजि मिडियाम फरायनाय बिसोर इंराजि आरो हिन्दी रोङो जेरावहाय बाय नों इंराजि आरो हिन्दी गानानै एक्सेप्ट जाया बे मोनसे दुखुजनक आरोखि। बियो हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनि खामानि थाहैबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बिजनेसखौहाय रायलायनानैहाय बिजनेसखौ माने सोसननानै होनांगौमोन आरोखि। जों दा जाज हिसाबैहाय बिजनेसखौ बुंनो नागिरो आरोखि। बेयावबोथ' लिस्टआव नुनाय मथेबा गोबां दङमोन बादायारिफ्रा खिन्थु जा थाङै जा जोबथाना जा नुबाय 3-4सोल' दं आरोखि जों मोननायावहाय। दा जों सानदोंमोन बेयाव जोबथा हिसाबैहाय जोङो हिउज बादायारि मोनोब्ला जों जोबोद इन्टारेस्ट मोनगौमोन आरोखि। बादायारिफ्राबो आरो जाज बिथांमोनाबो जोबोद इन्टारेस्ट मोनगौमोन आरोखि। बे हिसाबै बुंनांगौ आंना बेल'नोमोन माने नीलेश्वर देंखोआ बेयाव हाबफायैयानो बेवहाय सोसनजाफायैयानो बेनो सबसे दुखु गोनां बाथ्रा आरोखि। बेनो हयथ' बे जुदि दङमोनब्ला हाबफानायमोनब्ला हयथ' जोंनि फल'जानायनिफ्राय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ जोनोम मोननाय हिसाबैहाय हयथ' बिनि देंखोखौबो बेहाय खनग्रा ओंखारगौमोन आरोखि।